नोंथांमोना गोरोन्थि खालामनानै लानो नाङा जितु जोंहा दा नांगोलनि सरकार बिपिएफनि सरकार फुंबिलि समाव बयखौबो आं गोजोननाय बावहरदों नोंथांमोना बिपिएफखौ मोजां मोननानै जिहेतु फैबाय बेखौ जोबोर साबायखर बावहरनांगोन नोंथांमोना गोरोन्थि खालामनानै लानो नाङा जितु जोंहा दा नांगोलनि सरकार बिपिएफनि सरकार सरकारजों थानानै पार्टिजों थानानै खामानि मावोब्ला माबायदि सुबिदा जायो नोंथाङा बयबो मिथिखागौ नङा होमबा मिथिखायो बिनिखायनो निश्चय गोबाङा मोनसे मोनसे थांखि दङ मोनसे साननाय दङ बेखौनो लानानै हाग्रामा महिलारि सादों थानानै बिपिएफ हानजाजों थानानै जा खामानि मावनो ओंखारबोदों बेफोर मोजां फुंबिलि समाव नोंथांमोना जयै जयनिं जानो फैदों बेखौ आङो जोबोर साबायखर बावदों बेफोर गासैबो मावनो गोनां खामानिफोरखौ इयुथनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै आरो दुखिया दरिद्रफोरखौ लानानै हानायसिम जों मावलांनो नाजागोन बेयाव नोंथांमोननि हेफाजाब नांगोन नोंथांमोननो जों बुंजानोबो नांगोन रायजानोबो नांगोन लामाबो दिन्थिजानांगोन बोसोनबो होनांगोन नङा होमबा दा बेखायनो आं बे 7 अक्ट'आनो जितु लास्ट केम्पिंनि समखाय आं मैयाबो बुंदों 7 अक्ट'आनो लाकि 7 जागोन होननानै जायफोरनो दिननिफ्राय लानानै गाबोनसिम जयनिं जागोन गासैबो लाकि जागोन नङाब्ला मोननाय मोनैया उननि खोथा नङा होमबा पार्टिजों थानानै मेम्बार जानानै थायोबा आलादा जायो आरो नों बै पार्टियाव थायोबा गोसोआ मोनसे आसुसु मोनो थांनोबो हाया फैनोबो हाया बिहैनोबो हाया बिदि जाया होमबा दा बेनिखायनो पार्टियाव थाबा मोनसे पावार जायो जोंबो पार्टिनिनो मानसि जोंबो खामानि मावनो गोसो नै बेखौ मावनांगोन होननानै बुंनो हायो दा बेखायनो आं बिराद मोजां नोंथांमोनखौ वेलकाम खालामदों आं दा जयनिं खालामसै होदो दानिया दे